Ai logo nोंथांमोन नै दिनै दुमनि दलंखौ खोन्थानो फैदो र' जों दुमनि दलं बेयाव बिराद गोबाव जाबायमोन जों फैया आगोलथ' गारि गेदेर गेदेर खारनो होआमोन नालाय जे दायो खारनो होबाय नै ओंखायनोथ' जों गारि गेदेर लाना फैदो बोरसि दैमायानो इबो जों दा बे दलंखौ बारना जों अबाव थांगोन बुंबाय अबाव थांगोन जों आंबो लाना थांगोन बेयाव गायजामाथियाव ना बोरसि दैमानि सायाव थानाय दुमनि दलं जों दा बोरसि दैमाखौ बारबाय आरो बिदि दलंजों दैया बिराद देरदों नै एख' नुवा जेबो नुवा बोरसि दैमा बोरसि दैमा दायो जों ट्राकबो खारनो होयो खोमालै ट्राक बास खारग्रा जाबाय जों गोदो खारनो होआमोन दलंआ बोरायथार नालाय गोदो इंराजफोरा बानना गालांनाय खोमालै बे दलंआ गोदान बानायदोंमोन ओइ जायाखै ओइ गोदोबाय जोंनि जायगाया आरो हजोंमोन सान्दुं गोसाथारबाथाय फैनांगौ इयाव बिराद मोजां गुसु नै बे साइडआव उन्दुना थाहैयो आं सम सम এই साइडआव गरम मोनबाथाय दा दैमाया जोब्बाय जों बारबाय नै आदै मस्त' गोथौ हाखर अबाव थांदों मा हर थाबोगोन ना थाया दा बेलासियाव फैफिनगोन दिनैनि भिडिअखौ दलंखिनिखौल' खोन्थानोसै